जोङो बारग' एनडिबिनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायलायहैदों जोंनि संबिजिताव जि मोनसे संशोधन 125 एमेन्डमेन्ट बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो जोङो बारग' एनडिबि बिथांमोननि जिखिना NIA केसाव दङमोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय NIA निफ्राय आसाम स्टेटआव आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिबिनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ थालांनायनि गेजेराव CBIनि गासै 6 दङ जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायलायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निश्चय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे एनडिबिनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो आरो लोगोसे जोंनि संबिजिताव जि मोनसे संशोधन 125 एमेन्डमेन्ट बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि जि मोनसे बेबस्था बेखौ गोख्रों खालामनो हागोन आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कन्स्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन